Hello guys, आं दिनै सिमेन्टसापुर ओनसोलाव जोंनि प्रडाक्शन हाउसनिनो हाथरखि जोमै प्रडाक्शन हाउसनिनो मानगोनां रबिन्द्र नार्जारि बिथां लोगोसे जुलि बसुमतारी बिथाङा दिनै दोंसे मेथाइ खननायनि लाहार फाहार खालामदों। बे मेथाइखौ खनगोन सिमेन्टसापुर ओनसोलनि स्टुडिअ'आव। नोंथांमोनखौ बे खननायनि गाइड लानाय समखौ दिन्थिनो थाखाय आंनि भिडिअ लानानै फैलाय। बे भिडिअखौनो नोंथांमोनखौ जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। लोगोसे जोंनि हाथरखि जोमै प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नोंथांमोनखौ नायहैगोन होननानै उनाव बे मेथाइखौ नायहैगोन होननानै नोंथांमोनखौ बा खोनासंगोन होननानै आसा फारिबाय। लोगोसे आंनि चेनेलखौबो अननानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै दाबाव। नोंथांमोनखौ बेखिनिखौनो खावलायनानै आं दिनै भिडिअखौ नोंथांमोननो देखायलांनो थाखाय आखायाव लाबाय। थौदो बिदिब्ला आंनि बेखौ बानायनो हाला मानो जादो खालामखाजोबाय माने कम्पानियानो इउटुब चेनेल कम्पानियानो बानायना होबाय इखो आंखौ नुदों मैया आरो जों बन्द खालामदों बोरै। नै दा मोनफैबाय जायगासिम। नै गाखोबाय स्टुडिअ गोजौथार 2 तालायावसो रायजोफोर एसि रुम दं। नैबो जोंनि सार नै मोनफैबाय जायगासिम। दा जों थांफिनबाय बै हाय दुर्गे थांगलायलांबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो जोंनिनो बे हाथरखि जोमै प्रडाक्शनाव नोंथांमोना बे प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बेनि मेथाइखौ खोनासंहैगोन बा बे मेथाइखौ नायहैगोन होननानै नोंथांमोनखौ आं आसा फारिनाय थाबाय। लोगोसे आंनि चेनेलखौ नाय